डक्टर पबित्रा बसुमतारीखौ बरायदों एमसेले जुबिराज बसुमतारीया माखासे सान सिगां गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालनिफ्राय MBBS उथ्रिनो हाबाय पबित्रा बसुमतारीया कक्राझार जिल्ला पाटगावनि सिङाव थानाय लाब्राबथि सुदेमफुरि गामिनि थागिरि प्रदीप बसुमतारीनि फिसाजो पबित्रा बसुमतारीया MBBS उथ्रिसार जानानै ओनसोल आरो हारिनि गेजेराव लिरगानाय लाबोदों। पबित्रा बसुमतारीनि MBBS उथ्रिसारनो हानायखौ गोजोननाय आरो रंजानायजों BTCनि बनरगाव बियाबनि एमसेले जुबिराज बसुमतारीया बरायदों। बेबायदिनो जोंनि हारिनि गेजेराव जौगानाय फैथों होननानै गोजोननाय फोरमायदों एमसेले जुबिराज बसुमतारीया। प्रदीप ब्रह्म बसुमतारी नखराव बाजै मेरिया मुसा बसुमतारी फिसाजो पबित्रा बसुमतारी एबा अनजालि फंबाय अनसाय बसुमतारीनि नखराव दिनै जोङो फैदों। बे फैनायनि खारनानो जोङो बनरगाव समस्ति जानानै प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो BSUनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो ब्लकनि गोबांथार जोंनि मावथि बनरगाव समस्तिनि मावथि बिदा फंबायफोर आरो जोंनि एक्स-BLC क'क्राझार जिल्लानि दिनै जों पबित्रा बसुमतारीनि न'आव फैनाय खारनानो जाहैबाय जों सानफ्रामबो बुंबाय थायो, जेब्लाबो मिथिं दावथिंनो बुंबाय थायो, दिनै जों बेखौ मोगथां महराव जों मोननो हाबाय। मानो होनोब्ला आदा प्रदीप ब्रह्मनि बसुमतारीनि फिसाजो पबित्रा बसुमतारीया दिनै मेडिकेल आनजादाव उथ्रिसार